खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 14 सेप्तेम्बर 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गिदिर जाब्रबथाय जानो हागौ, गोबां दुखु खस्थ' सहायनांगोन। बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनाया गोनां। वृष राशि समाजनि हाबा मावनो थाखाय गिदिर बिबान मोनगोन। बयजोंबो अनसायजागोन आरो मान होजागोन। गाहाम सान। मिथुन राशि जेखि हाबा मावनो लाया मानो फैमाल जागोन। सानै हयै आगान सुरनाया गाहाम। जेंना गोनां सान। कर्कट राशि नखराव सुखु गोजोन फैगोन। बयजोंबो अनज्लायना गोरोबलायनानै थानो हागोन। रंजा खुसिजों साना बारलांगोन। सिंह राशि खाबु गोनां सान। गोबां रां आखायाव फैगोन। गोसो होनानै मावोब्ला गोबां धोन आरजिनानै लानो हागोन। कन्या राशि गावनि गोरोन्थि हाबा मावनायनि थाखाय गिदिर साजा मोननांगोन। गोसोआव गोबां दुखु खस्थ' सहायनांगोन। गाज्रि सान। तुला राशि नखरनि जेंनाखौ लानानै जिंगा सिगोन। गोसोआव गोबां दुखु सहायनांगोन। सांग्राङै सोलिनाया गोनां। वृश्चिक राशि गावनि आंगो लोगोफोरजों गोजान जायगाफोराव दावबायहैनो मोनगोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। रंजा खुसिनि सान। धनु राशि गोजान लामा दावबायनांनो हागौ। देहाया खस्थ' मोननांगोन। जेंना गोनां सान। मकर राशि आनजादाव उथ्रिसारनो हानाय नङा। जिउआव लानाय थांखि सिमांफोरा आद्रा थागोन। गोबां दुखु दाहा सहायनांगोन। कुम्भ राशि सोरजोंबाफोर गोसोआव नांनाय बाथ्रा बुंजानो हागौ। गोबां दुखु मोननांगोन। गाज्रि सान। मीन राशि गोथार सान। इसोरखौ सिबिब्ला गावनि साननाय लुबैनायफोरखौ मोनफुंनो हागोन। गोसोआव दावगालांनो गोहो बोलो बांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।